खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव दंफैयो जोङो सिमेन्ट-सापुरि सानजारि नोगोर ओनसोलनि 4 नं बालिगरा गामिनि सासे आबादारि धनेस्वर बसुमतारी बिथांनि न'खराव जों दंफैयो। बे समाव जोङो धनेस्वर बसुमतारी आरो बिथांनि बिफाजों माखासे खोथा सावरायलायगोन। गिबियाव नोंथांनि जा सिनायथि बे सिनायथिखौ जों मोनग्रोनो लुगैगोन। खुलुमबाय। दिनै आंनि न'आव प्राइम 24 हेडलाइन्सआ आंनिसिम मोगा-मोगि लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि मुङा मुस्रि धनेस्वर बसुमतारी। डिस्ट्रिक्टआ जाहैबाय धेमाजि। सिमेन्ट-सापुरि सानजारि सोनाब सानजारि नोगोरनि आं सासे आबादारि। दासान्दि बालिगरा गामिनि 4 नं बालिगरा गामिनि नङा होमबा? आं 4 नं बालि। दासान्दि नोंथांनि न'खराव सोर सोर दङ? आंनि न'खराव जोंहा गासै टटेलि न'खराव 14 जन दङ। आंनिबो बिफा दङ आरो बेजों लोगोसे बिमा दङ आरो बेजों लोगोसे आंनिनो बिमानै दं, बिमानैबो दं, बिमानैनिबो फिसालाफोर दंफायो लोगोसे आरो आंनिनो बिसि दं। फंबाय गासैजों लानानै जों बिब' बिनानाव गासिबो माबानानै 14 जन जायो जोंनि परियालाव। जों दिनैसिम आबाद मावनानैनो दिनैसिम बिसिम न'खरखौ सलायना दं आरोखि। नोंथाङा माने नोंथांनि न'खरनि मानसिफ्रा सिगांनिफ्रायनो आबादारिमोन? आङो सिगांनिफ्रायनो आंनि आफायाबो आबाद मावनानैनो न'खरखौ सोलिबोनानै दंगासिनो आरो दासिमबो आंनि बेलायावबो आबाद मावनानैनो सोलिनानै दंगासिनो आरो। नोंथाङा सासे जोंनि ओनसोलाव मोनथिजानाय सासे आबादारि। माखासे समाव जोंनि लकेल एवार्ड, नेसनेल एवार्ड, बिदिनो स्टेट लेभेलनि माखासे एवार्डफोर मोनबोबाय नोंथाङा। मोनसे समाव जों मोनथिनो मोन्दों नोंथाङा जोगोनार आबाद मावनानै नेसनेल एवार्ड मोननो हादोंमोन। ओमफ्राय बे जोगोनार आबादखौ नोंथाङा माबायदि मावदोंमोन? बे नोंथांमोना जाबायदि कुइसन सोंदों, जोगोनारनि बेलायाव आङो बे जोगोनारखौ जेलानाखि गायजेननायाव जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापुरि ओनसोलाव जायनाखि जोगोनारखौ गायदोंमोन, बै समाव आङो बिनि सिगां गुवाहाटियाव थांनानै सिम्पोल ओरैनो सानसेनि हाबाफारि हिसाबै ट्रेनिं लाहैनाय जादों। बे ट्रेनिङाव लाहैनायाव जोंनिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनिनो KVK निफ्राय लांदोंमोन आंखौ। धेमाजि मुस्रि गुन्जन गगैआ आंखौ थिनहरदोंमोन गुवाहाटिसिम। थिनहरनाय लेखायै आंबो थांनानै जोगोनारनि बेलायाव ट्रेनिं लानानै फैदों। जोगोनारनि बेलायाव ट्रेनिं लाना फैनायाव ओरैबायदि जाहैदों, माने जेब्लानाखि आं जोगोनारखौ 3,75,000खौ मोननाय जादों, 3,77,000 रां माबाखौ मोननाय जादों। बेयाव आङो 1 हेक्टर 7.5 बिगा हा गायनाय जादों। बे 7.5 बिगाखौ गायनायाव ओरैबायदि जादों, जायनाखि समाव गायदोंमोन आं, बै समाव भाद्र मासनि 15 थारिखआव गायदोंमोन आङो। बै समाव जेलानाखि गायदोंमोन, बै समाव माने मैगङा ओरैबो मोनस'वा ओरैबो मोनस'वा जायो। बै समाव जेलानाखि जोंखौ गुवाहाटियाव ट्रेनिं होदोंमोन, बै समावनो जोङो सारा फोरोंदोंमोन जे जोंखौ ओरैबायदि गायोब्ला नोङो होमबासो हाइ लेभेलनि जागोन। जेलानाखि उनाव गाय हयथ' सिगां गाय, बैदि लेभेल। जेलानाखि नोङो मिडियाम लेभेलाव गायो, होमबा समाव नोङो मार्केटखौ मोननो उसुबिदा जायो। बिनि थाखायनो नोङो हयथ' फार्स्टआव एडभान्स गायनांगोन, हयथ' लेट गायनांगोन। होमबासो जोंनि जायनाखि सुबुंफ्रा, लकेल सुबुंफ्रा गायो, बै समाव एभेलेबोल जायो। बै समाव एभेलेबोल जायोब्ला नों डिमान्डखौ मोननाय नङा, दामखौ मोननाय नङा, नोंनि बेगरनि जोलैनि रां जेसेबां खरसा जादों बेखौ मोननाय नङा। बिनिखायनो जोंनिया ओरैबायदि, जोंनि जायनाखि आबादारि, आं बेखौ बुंनो सानोदि जोंनि आबादारि मानसिफ्रा फ्राय मानसियानो, सासे मानसिया मुला गायोब्ला मुलाखौ गायजोबनो नागिरो, कबि गायोबा कबिखौनो गायजोबनो नागिरो। बैनि थाखायनो जोंनि एरियायाव जेसेबांनाखि रेट मोननांगौ बैखिनि रेटआ मोननो थाङा। दा जोङो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव मोनसे ग्रुप खुलिदों, धेमाजि पारमानेन्ट एग्र' ससाइटि। बे बुस्थुआ जोंनि ग्रुपआव माबानायाव खुलिनायाव बिदि जाहैदों, माने रथि माबा स्टाइल, माने
नों जोगोनार गाय सासेया कबि गाय सासेया फान्थाव गाय सासेया लाइ गाय सोरबा आलु गाय नै बिदि स्टाइलनि मावनो थांगासिनो जोङो मानो सासे मानसिया गुबुन गुबुन रोखोमनि गायनांगोन आरोखि गासिबो मानसिया जुदि रोखोमसेल' खेथि मावोबाथाय माने मार्केटखौ बेनिफिटखौ खम मोनो बैनि थाखायनो सासेया जेनेबा कबि गायबाय सासेया आलु गायबाय बैदि स्टाइलबा मोनसेनिल' थाङोब्ला होमबाना मार्केटखौ मोननो थाङो बैनि थाखायनो जोङो बिदि स्टाइलनि रायलायनो थांगासिनो दा जायाखै बेखौ सानसे समाव जों खालामहैगोनखौ जाफुंहैगोनखौ आं आसा खालामो आङो जोगोनारनि बेलायाव भाद्र मासाव गायदोंमोन आङो भाद्र मासाव जेलानाखि गायो भाद्र आराय मासाव बिनि फिथाइखौ मोनहैयो जायनाखि मोनहैनाय समाव आङो जेलानाखि सिजोनाव फानोब्ला थाइसे जोगोनाराव 5 रां 6 रां 7 रां मोनो बैबायदि 6 रां 5 रां मोननायखौ जायनाखि भाद्र मासाव मावनाय समाव आङो कार्तिक मासाव फाननायाव ओरैबायदि मोनहैदों जे थाइसे सिजोनाव 5 रां मोननायखौ बैयाव कार्तिक मासाव आं फाननाय समाव थाइसे जोगोनाराव 20 25 30 बिदि मोननो हादों आरोखि बैनि थाखायनो आङो प्रथम आङो एवारनेस मोननाया नैबे जोगोनारनि बेलायाव मोनदों जोगोनारनि बेलायाव मोननानै नेक्स्ट टाइमाव मोनदों आङो अमानिफ्राय अमानियावबो मोनदों आरो बिदिनो नाना धरनाव मोननाय बायदि जाहैदों दासिम मथा मथि 22सो एवारनेस मोननाय जाबाय आरो नोंथाङा गुबुन गुबुन बिथिङाव जेरै जोगोनार आबाद जा अमा फिसिनाय जा गुबुन गुबुन बिथिङाव जेरै आबाद मावबोबाय थादों दा नोंथाङा दासान्दि मा मावो जेनेबा आबाद हिसाबै मावनायाव आङो नै दाथ' जों माइ मावो आङो माइखौ आङो जायनाखि लकेल जाग्रा बे स्टाइलनि मावनाय जायाखै आङो जायनाखि जोलैयै मावोब्ला डिमान्डआ बांसिन मोनो बिनि थाखायनो आङो जोलैयै प्रडाक्सनै बानायदों जायनाखि रनजित सावान दा रनजित सावानखौ आङो देग्लायबो नै थांनाय बाराव पार बिगा हिसाबै बिदिनो 35 खरै किल'आव फाननो हादों आङो गभर्नमेन्ट साप्लाइ हरदों आरो बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो सानो जोंनि बे सिमोनसापुरि हालामाव जायनाखि आबाद मावग्राफ्रा गोदोनि जुगाव जायनाखि ल' लेभेलाव मावोमोन गाहाय लेभेलाव मावोमोन बे लेभेलैबा जोंनि आबादारि माखासेफ्रा जौगानो हानाय नङा बिनि थाखायनो हाइ लेभेलै मावनांसिगोन जायनाखि जोङो माइखौ मावनायनि बेलायाव गोदोनि दिनाव जोङो थियामुख्रि मावोमोन माइसालि हिसाबै जाङिया मावोमोन कल्पना मावोमोन जायनाखि बिसोर मावनायनि बेलायाव थियामुख्रि माइसालि जाङिया बिसोरो पार बिगायाव अभार जायो होनना बुंबा 25 मन बा 10 मन बिदिल' जायोमोन आरोखि जायनाखि नै दा रनजित साबवान बाहादुर साबवान बिसोर माइफ्रा बिगासेयाव 25 मनसिम जायो आरोखि होनोब्ला जोङो 25 मना साबसिन जाखो ना 21 मना साबसिन जाखो माने नोंथाङा दा बोथोरजों लोगोसे दा सोलिबाय थानाय मुगाजों लोगोसे गोरोबफानानै आबादखौ मावलांगासिनो आरो जौगानो हादों आरोबाव बे बेलायाव बुंनो सानदों जे जोंनि सिमोन हालामाव जायनाखि जों दा आबाद मावो जोंनि संखं जिपियाव अयन' जिपिखौ बुंनो साना आङो जोंनि संखं जिपि आरो निसामारा जिपियाव ओरैबायदि दैबाना जायो बै दैबानायाव रनजित साबवान নহले बाहादुर साबवान बेफोर माइफ्रा कन्टिनिउ 25 दिनसिम लोमनानै थायोब्लाबो जेबो जाया आरोखि देग्लायनि बेलायाव ओरैबायदि जादों उसुबिदा जोंनि आबादारि माखासेफ्रा जै लोमदों एनेकुवा लोमदों माने खेबसे लोमनायनिफ्राय माने 60 सान बा 50 सानसिम लोमना थादों बैनि बेलायाव जोंनियाव रनजित साबवान गायब्लाबो एसे उसुबिदा जादों आरोखि जोंनि हालामनि मानसिफ्रा जोंनि बे मोननै जिपियाव आरोखि
ओमफ्राय नोंथांनिफ्राय फंसे खोथा मोनथिनो लुबैबावगोन मैया दाखालैसो नोंथाङा एसे सिगां माइलिनि खोथा दिहुनदोंमोन नङा होमबा सिटनि जोलैनि खोथा दिहुनदोंमोन माइ जोलैनि दाखालैसो एसे दैज्लांनि एसे सिगां नोंथाङा बे आस्था नङा होमबा आस्थानि जुरै मावदों आस्थानि जोहै मोनसे सिट प्रडाक्सन खालामदोंमोन बेखौ नोंथाङा 38 राङैबो फाननो हादोंमोन जेनेबा पार केजि बेखौ नोंथाङा माबोरै मावदोंमोन जेनेबा बेखौ मावनाया ओरैबायदि बै आस्थानि बेलायाव जायनाखि जोलैनि बेलायाव ओरैबायदि आस्थाजों जुगाजुग खालामनाया आस्थानि मानसिफ्रा ओरैबायदिसिम जोंखौ हेल्प होदों जायनाखि जोंनि एरियानिनो जोंखौ दैदेनगिरि जेनेबा दैदेननाय हिसाबै भुपेन हाजरिका होनना बुङो बिथाङा जरहाटनिनो बिथाङा ओरैबायदिसिम हेल्प होदों जेलानाखि जोलैनिफ्राय जोलैखौ बोरै सोमनांगौ बोरै फोनांगौ बैफोरखौ बिथाङानो टटेलि फोरोंबोनाय जोंखौ बोरै फोबा बोरै जायो जोलैनियाव मा स्टाइल बुस्थुखौ सोमोब्ला जोलै जायो मा हरमनखौ होनांगौ बिथाङानो फोरोंजोबनाय आस्थाखौ जोङो प्रथम लोगो हमजेननाया जाहैबाय जोंनिया बुंनांगौआ जोंखौ दिनैसिम हाइ लेभेलसिम जेनेबा एवारनेस मोनहोनाया जोंखौ जोंनिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनिनो KBK डक्टर गुन्जन गगৈ सारानो आंखौ दिनैसिम बिसिम दैदेनबोदों आरोखि आस्थाखौ लोगो हमनायनिफ्राय माबानिफ्राय टटेलि जोलै प्रडाक्सनाव बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ दासिमबो आस्थानि मानसिया थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि KBK क्रिक्रियक बिगियान केन्द्र बिथांमोननि जायनाखि सुबुंफ्राबो आंखौ हेल्प होदों आरोखि आदसा नोंथांमोना बे बेगरखौ जेनेबा साइन्टिफिकेलि बानाय नङा होमबा सिटखौ बे जोलैखौ साइन्टिफिकेलि बानायो प्रडाक्सन बानायो आरो साइन्टिफिकेलि प्रडाक्सन बानायनाय जायो आरो ओमफ्राय जों मोनथिनायाव नोंथाङा सासे जोंनि ओनसोलनिथ' मोनथिजाखानाय सुबुं सम्पद सासे मोनथिजानाय आबादारि बे समाव नोंथाङा आबाद हिसाबै माइ मावो आरो गुबुन मा मावो जेनेबा गुबुन बेलायाव जोङो सबाय मावो बेसर मावो आलु मावो आं बेखौबो बुंखानो सानदों जोङो देग्लायो अलरेडि जायनाखि बेसरखौबो जोङो फाउन्डेसन सिट लाबोनो नागिरदों जोङो एबार फाउन्डेसन सिटखौबो जों अलरेडि अर्डार होबाय देग्लाय माने खालमासि जोङो गभर्नमेन्टआव साप्लाय होनो हानाय बायदिनो जोङो बेसरनि बेलायावबो एबार बानायदों आरोखि बेसरनि बेलायाव सामब्राम गुफुरनि बेलायाव बेसोर मोननैखौ जों एबार प्रडाक्सनखौ लादों आं बेखौबो बुंखानो सानो मोनसे नटिस होखानो सानो जोंनि सिमोनसापुरि हालामाव आरो संखं जिपि आरो निसामारा जिपि जायनाखि बर' सुबुं आरो अन्य सुबुं जोंनियाव बर' आरो मिसिं बिथांमोना सामब्राम गुफुर जायनाखि गायनो गोसो दङब्ला आंनियाव जुगाजुग खालामनानैबो गायनो हागोन जों मानो होनोब्ला देग्लायो जोलैनि थाखाय देग्लाय जोलैखौ जों लाबोदों खालमासि जोलैनि थाखाय जोङो जोलैबो जागोन आरो प्लास बेयावनो जोङो पाउडारबो बानायनाय मोनसे पजिसन लादों नोंथांमोना फेक्टरि बानायनायनि खालमासिया लागै जेनेबा फेक्टरि बानायनायनि टारगेट लादों जों सामब्राम गुफुरनि थाखाय बिनिखायनो जायनाखि सुबुंफ्रा गायनो गोसो दं बिथांमोना जोलै गैयालासिनो गायनो गोसो जानाय बिथांमोना आंनियाव जुगाजुग खालामनो हागोन बिथांमोना जोलैखौ अलरेडि होगोन जोङो बेनोल' बिथांमोना जोलैखौ मोननानै गुबुन मानसिनो फाननो मोननाय नङा जोंनो लाफिनगोन जोलैखौ नैबेसिम जोङो सानदों आरोखि नोंथांमोना जेनेबा बबे मोनसे आफादा बबे मोनसे ससाइटिया बेखौ मावगोन बे ससाइटिया जोंनि धेमाजि जिल्लानिनो धेमाजि बे ससाइटि धेमाजि फार्मार एन्ड एग्र' ससाइटियानो जों बेखौ बुस्थुखौ खालामदों आरोखि नोंथाङा धेमाजि एग्र' फार्मार ससाइटिनि आं प्रेसिडेन्ट बेखौ जोङो नोंथांनिफ्राय मोनथिबाय नोंथाङा जा आबादफोर मावो बेखौ
जोंनो फोरमायबाय ओमफ्राय जोलैनि बेलायाव जों बांसिन मावनायनो आगान सुरलांगासिनो आरो नोंथांमोना जोलैखौ बांसिन मावो नङा होमबा ओमफ्राय दा आबादफोरखौ नोंथांमोना माबोरै मावो जेनेबा बोरै आबादारिफ्रा बोरै मावबाथाय बोरै जौगागोन बेफोरबायदि माबा नोंथांनिफ्राय जेनेबा आबाद मावनाया ओरैबायदि जाहैबाय जेनेबा गोदो जों जेनेखा मावोमोन नै दानि दिनाव आबाद मावनायनि बेलायाव आङो फ्रायानो ओरैबायदियाव उन्नुत जायो आजिखालि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआवबो होगासिनो जायनाखि माल्चिं पेपार खोयोबा जेनेबा रबिसनि बिथोराव बानलु गायोब्ला नोङो जोगोनार गायोबा स्ट्रबेरि गायोबा वाटारमेलन जेनेबा तरमुस बेफोर गायोब्ला माल्चिं पेपार खोबनाया जोबोद मोजां आरोखि माल्चिं पेपार खोबनाया ओरैबायदि माल्चिं पेपार खोबोब्ला नोङो खामानि मावनायाव जोबोद सुबिदा जायो ओरैबायदि सुबिदा जायो नोङो खेबसेनो खामानिखौ मावखांनायनि उनाव नेक्स्ट खेबसेयाव मावनो गोनांथि जाया माब्रै होनबा जोङो माल्चिं पेपार होननाय बुस्थुआ प्लास्टिकसो नालाय बे बुस्थुआ एग्रिकालसारनि थाखायनो बे बुस्थुखौ बानायनाय टेम्पारेचारा माने माबाजों बे बुस्थुखौ टेम्पारेचारजों सुनानै हानि बिबुंजों गोजौनि बिबुंजों सुनायनि थाखाय बे बुस्थुखौ बानायदों हानि गेसाबो बाहेराव फैयो बिदिबो जायो ओरैबो जायो माने जायनाखि जों लकेलाव जायनाखि प्लास्टिक बै बुस्थुआ हानि गेसा बाहेराव ओंखारनो फैनो हाया जायनाखि माल्चिं पेपार बे बुस्थुआ बाहेरनिफ्राय गेसा जायो आरोखि ओंखारनो हायो ओंखायनो माल्चिं पेपार खोबोब्ला ओरैबायदि जायो हाग्रा दांनाया मोनसे गैला जाहैबाय खम जाबाय हाग्रा दांनाया प्लास हाग्रा जायोब्ला हाग्राया जायनाखि जोङो भिन्दि फोबाय भिन्दि फोनायखौ हाग्राया हासार होनायखिनिखौ हाग्रायाबो बोबाय भिन्दिया जेसेबां मोनजानांगौ बिसिमल' मोनजाबाय जायना हाग्रायाबो जाबाय बिनि थाखायनो जोंनि प्रडाक्सना एसे खम जायोमोन बेनिखायनो जायनाखि माल्चिं पेपारा ओरैनोथ' बारा दाम लाया ओरैनो खमथारबाबो एसे जायनाखि हाइ लेभेलनि मावनो सानो बिथांमोना माल्चिं पेपारा ओरैनो बिगासे हायाव मथा मथि 3000 थाखा थाङो आरोखि बिगासे हायाव 3000 थाङो माल्चिं पेपार खोबोबा जोगोनार गायजायो नों वाटारमेलन गायजायो बेनिफ्राय तरमुस गायजायो तरमुसानो वाटारमेलन जेनेबा ओमफ्राय स्ट्रबेरि गायजायो फान्थावफोर गायजायो बेफोरनो नाना धरনের बानलुआबो गायजायो बे माबाजोंनो आरो माल्चिं पेपारजोंनो होमबाना जोङो हाग्रा दांनायनिफ्राय माबानायनिफ्राय हासार होनायनिफ्राय जोबोद खम जायो हासार होनाया ओरैबायदि जेनाखि जोङो अपेनलि हासारखौ होयोब्ला ओरैबायदि जायो जोङो सेरसे जानांगौआव माल्चिं पेपार खोयोब्ला फवासे होबानो जायो आरोखि बिनिखायनो जोंनिया बैथिंनि खरसा बिथिंजाय खमायो आरोखि नोंथाङा सासे साइन्टिफिकेलि गोरोबलायनानै माने आबाद मावगासिनो दं आरोखि बिदिनो नोंथाङा आबाद मावनानैनो दासान्दि न'खरखौ सोलिगासिनो नङा होमबा आरामसे सोलिगासिनो सासे सरासनस्रा सुबुङा आबाद मावनानैबो दे गावनि जिउ खांनाय राहाखौ मोजाङैनो सोलिलांनो हायो बेनि नोंथाङा सासे बिदिन्थि बिदिनो नोंथां बायदि सासे जाफुंसार आबादारि जानो थाखाय आबादारिफ्रा माबायदि नाजानांगोन जेनेबा आबादारि नाजानायनि बेलायाव दा जोंनिया आं बेखौ गले गले बुंफ्लांबाय थानाय जायो जे जोंनिया जायनाखि आबाद मावनो गोसो बिथांमोना जायनाखि आबाद मावनो जेनेबा कबियानो होन बेलाहियानो होन जेनेबा दा मा होनो बामि कम्पस्टआनो होन बबेबा मोनसे जायनाखि आबादखौ मावोब्ला जोंनिया केबिके दङ बिथांमोनाव अलरेडि मानसि दंखायो मानो होनोब्ला नों जोगोनाराव माबायदि मुलि होनांगौ बिथांमोना फोरोंगोन कबियाव माबायदि मुलि होनांगौ बिथांमोनानो फोरोंगोन बानलुआव माबायदि होनांगौ बिथांमोना फोरोंजोबगोन बिनिखायनो जोंनि दस्रा डिस्ट्रिक्टनिखौ बुंनो थाङा आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनियाव जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव एनिख्रुइ मोजां माने जोंनि केबिकेनि डक्टर गुन्जन गगैआ बिथाङा जेब्लानाखि फन हरो अब्लानाखि रिसिभ खालामो टाइम गैयाबाबो कल बेक खालामो बिथांमोना दस्रा अफिसार बायदि जाया जोंहा बिथां डक्टर गुन्जन गगैआ दस्रा अफिसार बायदि जाया बियो ओरैबायदि मोजांखि माने बेनो हदाय आबादारि नांगौ हदाय आबादारि नांगौ बे आबादारि थाङोबा बेखौ नाङा बेखौ होनो थाङा आरो ओरैबायदि जोंनिया डक्टर गुन्जन गगैआ बेखौ बुंनो सानो आङो
दस्रा अफिसारा बिथांमोना हाबनायाव एप्लिकेसन मोनगोन नामा होनना बुङो मोनगोन नामा होनना बुङोब्ला रागासो जोङो डाइरेक्ट बिखानो थांखानांगौ बिथांनाव होमबानो मोनखायो आरोखि जायनाखिखौ बियो मोनखायो आंनो उमुक बुस्थुखौ नांगौ होननानै बिखानांगौ होमबानो मोनो आरोखि ओरैबायदि मोजां जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनियाव आङो बिथांमोननि सायावनो दिनैसिम बिसिम न'खरखौ 14 जन परियाल दङ आरामसे सासे सार्भिस थानाय बा सोरबाफोर साख्रि थानाय बिनिसिम बांसिन आङो न'खरखौ सलायना दं आरोखि दा नोंथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मोनथिबाय जेनेबा सासे आबादारिया बे कृषि बिगियान केन्द्र बिथांमोना सासे आबादारिखौ फोरोंथाइ होयो नङा होमबा बिसोरजों जगाजग लानानै बिसोरनिफ्राय माखासे ट्रेनिंखौ लालायनानै बा सोलोंनानै सासे आबादारिया जाफुंसार जानो हायो नोंथां बेखौ नोंथांनिफ्राय जों मोनथिबाय बे समाव जोङो नोंथांनिफ्राय मोनसे खोथा मोनथिनो नाजागोन नोंथाङा सासे आबादारि हिसाबै गुबुन आबादारिफोरनो माबाफोर मेसेज होनो सानो नामा बे मेसेज होनो साननाया ओरैबायदि जाय बिथांमोना आबाद मावनो गोसो जादों बिथांमोना आंजोंबो जगाजग लानो हागोन बिथांमोना आं बेखौ रोखा बुंनो सानोदि जोंनि बर' सुबुङा अफिसाव थांनो लाजियो गियो जायनाखि गामियावल'सो एसे गावजों गावनो सोंखारिलायनायाव एसे माबालायो बिथांमोना बिनिखायनो सोरबाफोर जोंनि सिमोनसाफुरि हालामनि जेनेबा जोंनि बे एरियानि सुबुंफोरा आबाद मावनो गोसो जानाय बिथांमोना आंजों जगाजग जानानै हागोन आङो बिथांमोनखौ लानानै जोंनिनो अफिसाव लांनानै देखायहैनो हागोन बिथांमोनजों जगाजग खालामना होगोन जायनाखि आबाद मावनो गोसो जोंनिया दा जायनाखि ओरैबायदि मोजां होनना बुंनांसिगोन बे जोंनि 2020 सना फारसेथिं नायनो थाङोब्ला मोजां फारसेथिं नायनो थाङोब्ला गाज्रि आबाद मावनायनि बेलायाव जोंनिया जायनाखि अफिसार माखासेफ्रा बिथांमोना मोजां गोजानोमोन नायनाखि लक बन्द'नि थाखायसो एसे उसुबिदा जादों मार्केटखौ हमनो हायासै जोंनि आबाद मावग्राफ्रा आबादारिफ्रा जायनाखि जोंनिनो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिनो डिस्ट्रिक्ट अफिसार जायनाखि तिरंगा भट्टाचार्य बिथाङाबो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनिनो डिअ'मोन बिथाङाबो जायनाखि आवगायनि डिअ' बायदि नङा बिथाङा दानि डिअ'आ ओरैबायदि मोजां हदाय नांगौ बिनो आबादारि बर'आनो जा माबायानो जा सोबबो आबादारिखौ नांगौ आरोखि आङो देग्लायो जुखाम मावदोंमोन जुखाम मावनायाव प्रडाक्सना जाया नङा जादों गोगोमैनो जादों खिन्थु अखानि थाखायसो एसे उसुबिदा जाबाय मार्केटखौ हमनो हायासै मार्केट हमनो हायाब्लाबो आंनिया ओरैबायदि आङो दा बेजोंनो दाउ फिदों अमा फिदों लोगोसे ना फिदों बेखौनो आं दाना बानायदों बे दाना बानायनायाव जुखामबो होफादों आङो ना गोरान होफादों मिनारेल मिक्सार होदों बेसर साबा होदों बेफोरखौ गासैखौबो मिलायबानो बयलार दाना जायो आरो जायनाखि बयलार दाना बिथांमोना जोङो मोनथियैयावसो बयलार दानाखौ गोबां दामनि बायनो गोनां जायोमोन बेफोरखौ जोङो बानायोब्ला बयलार दाना बिसिबां केलसियाम दं बिसिबां भिटामिन दं बिसिबां प्रटिन दङ जोंहा जुखामजों होयोब्ला ना गोरान होयोब्ला बिदिनो बेसर साबा होयोब्ला सयाबिन बेगर होयोब्ला होमबानो बयलार दानानिया अट'मेटिकलि ओंखारो आरोखि बयलार दाना जायो गावनो न'खरावनो बानायना लानो हायो बे समाव जों नोंथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिबाय उननि समाव जों नोंथांनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनो नाजाबावगोन बे समाव धनेस्वर बसुमतारिनिनो असे बिफा रहेन बसुमतारि आयंनिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनथिनो नाजागोन गिबियाव नोंथाङा माब्लानिफ्राय नोंथाङा बे आबाद मावनाय हाबाखौ नोंथाङा जागायदोंमोन आंनि नामा रहेन बसुमतारि थारमाने आङो जेतियालागि बेयाव फैदों आं सेंग्रा समावनिफ्राय फैनानै आङो हालाय हाफाय फैनानै आं खेथि मावदों खेथि मावनायाव आं जेबो उन्नति मोनाखैमोन दा मोननानै उनाव गय गायबोबाय आङो नै दा गया आंना गासै 5 फुरा हा जाबाय गय बागाना आरो बिनि गेजेराव आङो दा गय बागान सिं
लिसु गायदों फाथै गायदों आरो बिनि सिङाव आङो नै दा बानलु गायदों गय बागान सिङावनो बानलु गायनानै माल्चिं पेपार बनानै आं बानलु गायना दं दिनैसिम आं फानबाय थानो मोन्दों आरो आङो जुखामबो फोदोंमोन जुखाम फोनानै नै दा जुखामा लकडाउनावसो आङो फाननो हायाखै 9 बिगा जुखाम फोदोंमोन बहुद मोन्दोंमोन आं नै दा लकडाउननि थाखाय आं माखासे किसुमान मालखौ फाननो हायाखै आरो बेजोंनो आं दा दाउ फिसिदों अमा फिसिदों आरो नै दा आङो दाउसा फिसा आरो मोनसे बेबस्था खालामनो सानदों दाउसा फिसाखौ माबायदि लाखिबा माबायदि जागोन बेखौ आङो नै दिनैनिफ्राय आं गन्द्रा बानायदों आरो फुलिफोरखौ माबायदि खालामनांगौ बेखौ आं साननैसोनि उनाव बानायगासिनो दं आरो आं बेजोंनो आङो सोलिलांनो हादों 14 जन मानसिखौ आरो आं जाहाथे आं उननि उनावबो साबसिननिफ्राय हामसिन बेजोंनो सोलिलांबावनो हाथों होननानै आं बेसेबांसो आगबारगासिनो नै दा फुख्रिखौबो आं बेजोंनो मोजां नाखौ फिसिनो हायो खारन गैथ्राबाबो मासे नाया 200 ग्राम जायो सामाजिक फिसा नाबाबो बै जुदि जुखामजों आरो बिदिनो दाना बानायनानै आंनि फिसालाबोथ' जथेस्थ' रोंना फैबाय बेरायनानै फैबाय दा बेजोंनो जोङो फिसाला सानैजोंनो बानायबाय थायो जों बेजों बानायनानै फिसालाया बोजों थाङो आंबो बेयाव जथेस्थ' खामानि मावबाय थायो आंनि भागिना दङ आंनि फिसाला सासे उन्दै दङ कलेजाव फरायगासिनो दं बिसोरजोंनो आं 3 मानसिखौ लानानै आरो हाजिरा मुजिरा लानानै आं बेजोंनो मावबाय थायो आबादखौ नोंथाङा बोसोर बैसे जाखो आं आबाद मावनाया आङो दा 27 बोसोर जाबाय 27 बोसोर मोजां आबाद मावनाया आबाद मावबोगासिनो बिदिनो थांनानै दङ आबाद मावनानैनो थांना दं बिदिनो जथेस्थ' आं आबाद 27 बोसोरनि सिगाङावबो आं मावबोदों मावनाया होमबाबो उन्नति मोनाखैमोन आं गेजेर ससेयाव बेमार जानानै नै दा आं बांसिन बेमारनिफ्राय आं अपारेसन जाखानानै फैनानै नै दा 27 बोसोर आं आगबारायगासिनो दं आबाद मावनाया नोंथाङा सासे आबादारि हिसाबै गोजोननाय दंना गैया नोंथाङा आङो दा आबाद मावनानै आङो गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनो आरो मोजां मोनो आरो साक्सेस जायो आंनि देहानि थाखाय मोजांसिन मोनदों आं बेनो आरो दा बयखौबो मावजानो लुगैयो दा जोंनि खाथियाव फै होननानै आं आबादखौ मावनो फै जों फोरोंगोन मायाव माबायदि मावनांगौ गयखौ माबे समाव जावैनांगौ आरो माबायदि समाव गयखौ गायनांगौ बेफोरो जोंनाव फै होननानै आं लुगैयो खिन्थु नाथाय आंनि खाथियाव रावबो फैथ'वाखै बर' मानसिफ्रा दानि दिनाव फ्राय मानसिफोर दङ जोंनि गामि ओनसोलफोराव थायो सोरबा एसे फरायना गारफ्रामनानै जेनेबा गामियाव खामानि मावनो लाजियो दा गुबुन जायगायाव थाङो बिसोर खामानि मावनो खिन्थु आबाद मावनानैबो बेफोरबायदि बिराद मोजाङै जिउ खुंनो हायो बिथांमोना बे मोनसे गियाना बिथांमोननियाव दासान्दि जाथ'वाखै बा बिथांमोना बुजिथ'वाखै बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंनो सानो सासे बैसोगोरा हिसाबै बिथांमोननो मा बोसोन होनो सानो नोंथाङा आङो बिसोरखौ लिंहरो फै मावनाय आबाद मावनायखौ सोलोंनि फै ओरै फै बयबो फिसाफोर फैनानै आं लिंहरनायाव ओमफ्राय बबे बेलायाव मा जायो है सान्दुं गुसुआवलाय मा मावनोलै बे आबाद मावनानै मा मोनो ओरै होननानै बुङो जों बेनिफ्राय केरेला महाराष्ट्र थांबा जों बांसिन मोनो आबाद मावनानै जोंहा हाबो गैया ओरै होनना बुङो नङा बिदि नङा ना फै जोङो मावनि आबाद मावबा बांसिन नोंसोर केरेलायाव थांबा मा मोनो जोंनि आबाद मावबा बांसिन मोनगोन फिसा फिसौबो बयबो मोनजागोन मोजां बुस्थु फल मुल मोनजागोन ओरै होनना बुङो आं दा लिङो नोंथांनिफ्राय जोङो माखासे खोथा मोनथिबाय आरो उननि समाव जों माखासे खोथाफोर मोनथिनो नाजागोन बे समाव आं नोंथांमोननिफ्राय जों माखासे खोथा मोनथिबाय आरो उननि समाव नोंथांमोननिफ्राय जोङो माखासे खोथा मोनथिनो नाजाबावगोन बेखौ आसा खालामबाय इसोरनि अननायाव नोंथांमोननि देहा सोलेरा गासिबो मोजाङै थागोन आङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय बे समाव जोङो धनेस्वर बसुमतारीनि जा बारि आबाद मावनायनि जा आबाद मावदों बेखौ जोङो सोरगिदिङै दिन्थिनो नाजागोन सासे आबादारि हिसाबै सासे आबादारिनाव जा मुवाफोर थानांगौ बेयो बिथां धनेस्वर बसुमतारीनाव दङ बेनिनो बेयो मोनसे बिदिन्थि बेयाव मा खालामो बियो जुखाम फेरेग्रा जुखामखौ जायनाखि जोङो आखाइजों जिरोब्ला गोबाव जायो नालाय आजिखालि गोदान मुगानि गोदान सोलायगासिनो नालाय बे मुगाजोंनो सोलायलांगासिनो आंबो बिनिखायनो बियो जुखाम फेरेग्रा जोंनिया जुखामखौ फेरेरोब्ला 1 घन्टायाव जोङो 5 कुइन्टेल फेरेदनो हायो बे मेसिनजों जायनाखि मोब्लिबनि बिबांजों आरोखि
जुखाम गुन्दै खालामखायो ना जास्ट बिगुरल' गारो बेजों? बियो जास्ट बिगुरल' गारो आरोखि औ। बेजों गुन्दै खालामग्रायाबो दङ आंनियावनो दंखायो मिल दंखायो आंहा जथेस्थ' राइस मिलबो दङ गंसे बे माबाखौ गुन्दैखौ माबाखौ बेखौ जिरख'बाय जिरख'खांनायनि उनाव आं मिलाव लांफिनबाय मिलाव लांफिननायनि उनाव आङो आटाखौ दाना बानायफिनबाय नानो दाउनो अमानो बिदि दाना बानायफिनो आरोखि जुखामखौ। जुखामनि बेलायाव दिनै आङो बेखौ नै बिदि दोनदों बिदि दोननायनि बेलाया जाहैबाय दैज्लां बोथोराव लामनो माबानो मोनैनि थाखाय आङो बिदिनो न'आव आलायना दोनदों। गासैयावबो दंजोबोमोन बेयावबो दंजोबोमोन बिथिंबो दंजोबो जेरैबो सारिगिदिं न'आव आलायनानै दोनदों आरोखि। बिदि दोनोब्ला हारसिंनो राननानैबो थायो होनोब्ला जोंनिया ज' दोनोब्ला मा होनो गाजा बेरा आरोखि बिदि दोनोब्ला हारसिं रानबाय नालाय मोजांबो जाबाय बिदिबा माबानोबो मोजां गोबावबो दोनजायो जोंनिया बिदिया। एम्फौफोर जानाया ओरैबायदि जायनाखि एम्फौ जानाया बिगुरा गोबा दोननायनि थाखाय किसुमाना जादों बियो माने हाजिरा मावनायनिफ्राय उसुबिदायाव एसे एम्फौ एनला जानाय जादों आरोखि। नोंथाङा देग्लाय जुखाम आबाद मावदोंमोन बे जुखामखौ खै बिगा मावदोंमोन नोंथाङा? आङो जुखामखौ मावनाया 9 बिगा मावदोंमोन। 9 बिगायाव खमथारैबाबो आंनियाव 50 कुइन्टेलसो फैनानै दं आरोखि दा 50 कुइन्टेलसो आं सौगासिनोबो आरो एसे एनै जोंनि लकेलनि मानसिफ्रा नानि दाना आंनि नाखौ फुख्रिनि नाखौ देरनाय नुलायनायखाय गोबां मानसिफ्रानो अर्डारबो होदों दा आंनोबो नानि दाना नांगौ होननानै बिनिखायनो जायनाखि बिथांमोननो मार्केटाव हरनाय आङो निजिनो आथा साथा बानायनानै 30 राङाव होदों जायनाखि सेरसेयाव 30 राङाव होदों। मानो होनोब्ला आंनावबो खरस जायो माब्रै होनना बुंबा मिनारेल मिक्सार बायनाय ना गोरान बायनाय बेसर साबा बायनाय बिनिखायनो आङो पार किल'आव 30 राङै लानाय जादों आरोखि। ओरैनोथ' मार्केटाव बायोब्ला 50नि खमाव मोना आरोखि जायनाखि नानि दाम ओंखायनो जोंनि लकेल मानसिफ्रानो एसे गोजौ लेभेलाव जाथों बयबो उन्नुत जाथों बेखौ नायनानै आङो जोंनिनो लकेल मानसिफ्रा देरोब्लानो बयनोबो मोजां नालाय बिनिखायनो आं 30 राङाव राननानै गासैनिबो सुबिदानि थाखाय होदों आरोखि। ओरैनोथ' बयलार दाना सेरसेनि दामाथ' दाथ' मा होनो बयलार दाम जायनाखि मोजां कुवालिटिफ्रा 50 गाहाम दं 45-50नि गेजेराव दं आरोखि जायनाखि गद्रेज कम्पानिया जोंनियाव बांसिन जायो नालाय नैबे आंनिया माबा दं मा होनो नारें दङ। मानो होनबा लक बन्द'नि थाखाय एसे उसुबिदा मार्केटनि थाखाय हमनो हायासै देग्लायो गोबां खहा जानाय बायदि जादों माबानि थाखाय आरो बै बुस्थुखौबो जोङो जायनाखि माबाजों जोंनि केबिकेनिजों जों जगाजग खालामदोंमोन बेखौ जुइस बानायनो हायो नामा बे नारेंनिफ्राय बिदैनिफ्राय जुइस बानायनो साननायाव ओरैबायदि जादों माने जायनाखि नारेंनिया मा होनो दसेनो माने गोखा जानायनि थाखाय एसे उसुबिदा जादों आरोखि थाब गोखा जायो नालाय बेनिखायनो एसे बानायनो उसुबिदा जादों जुइस बानायनो। नैबेखौ आङो दा मा होनो हांसो फिसा दोनफैनो नागिरदों बेयाव 100टा हांसो फिसा बेयाव दिनै हा खोदों बेयाव 20 थारिख खालि आं लाबोगोन दा अर्डार होनाय दोनदों 100 आगष्ट'नि 20 थारिखआव बेयाव। मानो होनब्ला आङो बेयाव हांसो फिसा दोनबाय हांसो फिसाया बेनिफ्राय फुख्रियाव जास्ट होनाय आरोखि फुख्रियाव थांनाय बिनिफ्राय फुख्रियाव थांनाय फुख्रियाव थाङोब्ला ओरैबायदि हांसो फिसा थायोब्ला फुख्रियाव माब्रै होनना बुंबा हांसोआ जेलानाखि बुब्राबो फुख्रिखौ बुब्राबनाय लोगो लोगोनो हांसोनि गांजों जाबजों अक्सिजेन होयो अक्सिजेन होनाय लोगो लोगोनो नाया अक्सिजेनखौ मोनजाबाय देरलांबाय नै बिदि आरोखि। बिनि थाखायनो आं हांसोखौ एबार 100टा हांसो लाबोनायनि अर्डार होदों बेयाव। नोंथाङा मोनसे खरसे फुख्रिबो दङ बे फुख्रियाव नोंथाङा ना फिसियो नङा होमबा? आं बे फुख्रियाव ना फिसियो देग्लायो बेयाव 25 केजि ना हगारनाय जादों। आङो ओरैनो बेखिनि फुख्रियाव 1 बिगाबो नंद्राया आरोखि बेखिनियाव बोसोराव ओरैनो बेयाव 30
रोजासो मोननाय जायो आरोखि बे बोसोराव फुख्रिनिफ्राय बे 30 रोजासो। फुख्रिनिफ्राय 30 रोजासो मोननाय जायो आदसा आदसा आरो बेजों लोगोसे गयबो दङ बेजों लोगोसेनो आं बे ओरैबायदि सानदों औ एबार फुरा डिसिप्लिन महरै बयबो फैबा मोजां नुनाय बायदिनो खालामनो सानदों आरोखि देग्लायनि सनाव बे थांनायावनो बानायनो सानदोंमोन रांनि थाखाय एसे उसुबिदा जानायनि थाखाय बानायनो हायासै मा मा ना हगारो जेनेबा बे फुख्रियाव? बेयाव आङो रौ मिरगा औ रास काप कमल काप औ बे नाखौ हगारनाय जायो आरोखि जायनाखि अमा गन्द्राखौ फुख्रि सेराव लुनाय जादों जेनेबा मानि थाखाय बिदि लुनाय जादों जेनेबा? बे अमा गन्द्राखौ सेराव लुनायनि खारनानो जाहैबाय बे अमा गन्द्रायाव खौ सेराव थायोब्ला ओरैबायदि सुबिदा जायो जोंनिया अमा आदार नि जायनाखि जानानै आग्लायनाय आरो बिनि खि बेनो जोंनिया नायाव सोलियो आरोखि जायनाखि नायाव होनो गोनां औ आदारा औ नायाव जोङो ओरैनो लगायनानै सेरसे होयोब्ला मासे सेरसे माने बिदिनो सेरसे होयोब्ला बैनि खिजों फवासे होयोब्लानो जायो आरोखि बिदि आरो जोङो दा बेयाव सानसेयाव 10 केजि आदार होयो 10 केजि आदार होनायाव जोङो माबानिफ्राय मा होनो अमानि खियाबो फैबाय जेला बिनिखायनो जोङो सानसेयाव 10 केजिल' आदार होनाय जायो अमानि खियाबो थाबाय अमाया आङो बेयाव दोननायनि बेलाया जाहैबाय बारा बुरजा नङा बेयाव औ एसेल' दोनदों माबैसे दं अमाया? मानो होनोब्ला बेयाव अमाया माब्रैल' दङ अमाया ओरैबायदि बाहेराव माखासेया दङ बेयाव माब्रैनि अमानिल' जखा आरोखि बिनि खिया औ बिनि खिया माब्रैनि अभार जायोब्ला बेयाव आइरन जागोन माबा नाया एटेक जागोन बिनि थाखायनो जों बारा बुरजा दोननो हाया आरोखि बेयाव ओंखायनो बाहेरायाव माखासे दोनो बेयाव ओरैनो सिम्पोल ओरैनो माब्रैनिल' जखानि आरोखि नोंथाङा दासान्दि माबैसे अमा फिसियो ओरैनो? दासान्दिथ' अमाया आंनियाव बारा बुरजा गैलिया दाख्लै जायनाखि बेमार फैदोंमोन बै बेमारनि गिख्रांथाव महर लानायनि थाखायनो आङो सिगाङाव एसे फाननाय जादों दा बारा बुरजा गैलिया 7था दङ दा आरो टटेलि बिमाखौ लानानै 7था दं आरो गासैजों मासे अमानि बेसेना ओरैनो बेसेबांसो जायो जेनेबा? मासे अमाखौ आङो दाख्लैदि बेमारनि सिगाङाव मासे अमायाव आङो हाइस्ट दाम मोनदों 30 रोजा आदसा हाइस्ट दामखौ 30 रोजा खरि मासेयाव मोननाय जादों आरो आं हाइस्ट दामा अमा फिसाखौ आं ओरैनो फानो 3000 खरि फाननाय जायो आं अमा फिसाखौ आरो बेनिफ्राय माबाखौ गिदिरखौ दाख्लैयो मासे फानदोंमोन आङो 30,000नि फानदों आरो अमा गाहाय माबाखौ दोन्दोंमोन आं बेखौ खासि खालामना दोन्दोंमोन बेखौ 30,000 मोनदों आरोखि बे समाव जोङो बे 4 नं बालिगरा गामिनि धनेस्वर बसुमतारीनिफ्राय आबाद मावनायनि सोमोन्दै जों माखासे बाथ्रा मोनथिबाय बिथांनिसिम गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंजों फंनैसो खोथा सावरायनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय बिथाङा उननि समावबो बेफोरबायदिनो आबाद मावनानै गावनि न'खरखौ दैदेनलांनो हाथों आरो बिथाङा दा जेसेबांखिनि आबाद मावनानै जौगादों बेनिख्रुइ साबसिनै जौगानो हाथों बेखौनो जोङो आसा खालामो।